हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दुलाल्श बड' स्वर्गियारि इउट्युब चेनेलाव बरायबाय। मम'आव सोनो थाखाय माने एवबाय मा होनाय नोंथां एकदम काजु लेस्रा कबि जायखिजाया भेजिटेरियान आरोना भेजिटेबल्स भेज बानायनो थाखाय माने भेजिटेबल्सफोरखौ सब मा होनो बेखौ सालाद बायदि लगायजोबदो आरोना एवदो एस रेडि जाबायानो इखौ जोङो दायो मम'नि सिङाव सोगोन आरोना जा गोथाव जाखागोन बायदि मोनदों आङो आयु जों दहायनो नाखानानै प्लास्टिकआव सोनानै दोनदोंमोन आरोना बेफोरबायदि सोना दोनबासो थारमाने बुगासिनो आरोना बुगाना मोजांसिनबो जायो नै जोंना कारिकरा बिथाङानो बानायगोना नैदि पिस पिस हानानै गथा लादु बायदि बानायगोन बानायनानै नैदि पिस पिस हाना लागोन पिस पिस हाना लानानै इखो मारै बेफोरबायदि नायनानै नोंथांमोन मारै बानायो नोंसोरबो उनाव बिजनेसफोर मावनो हागोन बिदिनो माने सब होनानै बे जाबाय जोंनि गामियारियानो माने गामियारि सेंग्राया बानायनाय आरोना माबोरै बानाय बे इउटुब सिउटुबनिखौ बाद दोन नुवाखै बेफोरनो जाबाय गावबा गावनि आथिङाव गसंथानो हानाय मोनसे माने खामानि आरोना आखाइनि खामानि बेफोरजोंबो मानसिया थांना थानो हायो मावनानै जाबाथाय बिजनेस खालामनानै नैबे दा फंबाया माने लाइफआव बेफोरबायदि खामानि मावना जानो हानाय जासिगोन आरोना गोबां रोंगौथि दङ बेफोरबायदि नाना लाबाय जोङो नाना लानानै नैफोरबायदि नैबे सबजि भेजिटेबल्स आरोना इखो होबाय होनायनि उनाव इदि वान बाय वान स्टेप आराम साफायै थनलांबाय बेबायदि साफा थननायनि उनाव थनखांबाथाय एसे इदिनो बारा गोसा प्रेस खालामनाङा एसे प्रेस खालाम फाइनालि मम' जाहैबाय आरोना इनो मम' इखो दायो माबायाव सोसिगोन आरो दा बुहुत रोखोमनि दङ मम'आ बेलेग मडेलनि मम' नै मोनसेया माने डिजाइना बेलेग आरोना डिजाइना बेलेग डिजाइना बेलेग एबार नायनानै लादो इखो बेलेग मडेलनि थनदो आरोना बिदिनो स्टेप बाय स्टेप थनलांबाय एसे प्रेस खालामलांबाय थानांगो ओमफ्राय प्रेस खालामलांनानै फाइनालि इफोरबायदि एसेबां बानायबाय नै इफोरबायदि फाइनालि ओमफ्राय नै मम' जाबाय इफोरबायदिबो आरोना इफोरबायदि स्टाइलनिबो मम' बानायजायो आरोना नै मम'आ इफोरबायदि इयाव मोननै डिजाइननि दङ एसे आरो दासो माने बानायगासिनो दं बुरजा बानायखौ बेखौ मम' स्टेनार होनो दा जों बेयाव नै गाहायनियाव सुप बानायगासिनो दं बेनिफ्राय नैयाव जों मम'खौ सोथ'वाखै सोगोन सोनानै बेयावनो गासैबो खामानिया जाजोबो आरोना दसे उनाव माबाखौ मम'खौ सोगोन जोङो बेनि उनाव मोनबाथाय सुप बानायनो थाखाय जों मस्लाफोर होगासिनो दं इयाव नै बयबो खामानि मावनायाव एसे मुखुब आंल' हारसिं पेक बखिगासिनो दङ बिथांमोना मम' सावनाय बायदि सावनायफोराव माने बिराद एक्सपार्ट आरो दा न'आवनो प्रेक्टिस खालामगासिनो दङ गाबोन सबनियानिफ्राय मार्केटाव थांसिगोन आरोना जेरै शपफोराव माने बिदिनो मोनसे फुड माने फास्ट फुड शप बेफोरबायदि होसिगोन आरोना गाबोननिफ्राय गाबोन अपेनिं खालामगोन बेनिखायनो दिनै आरो फुल प्रेक्टिस दङ बे प्रेक्टिसाव नै मम'आ मोनथारनोसै दसेबाबा रेडि जाथों मास्टारा बिथाङानो फाइनालि मम'आ जोंना दा मोनबाय रेडि जाबाय जों दा इखो मोनसे बोखांसै नै प्लेटाव बोखांबाय बोखांखांनायनि उनाव जा गोथाव जानोसै जोङो जा गोथाव जागोन मोजाङानो जादो नै बिथाङानोमोन मास्टारा सासे आरो सोलोंसा बिथाङा गुवाहाटीनि मा हटेलमोन 5 स्टार हटेलाव माने ट्रेनिं लाखानाय नै आं दायो गसंनानैनो मोनसे मम'खौ जानायग्रोनोसै मारै जादों नायग्रोनोसै आरोना गोथावानो बरिया मोजाङानो जादों
Moजाङानो जादों गोथावानो बिराद गोरों गथ'फोरा बानायनो रोंगौ आरोना बे लोगोफोर नोंथांमोनाबो जानो मानो बे आं दा जागासिनो दं बेबायदि गोथाव बानायनांगौ जोबोर मोजां जादों बानायनाया